बिनि नेक्स्टआव हाग्रामा महिलारिया नुजाफैनो गोनांमोन BPF-निफ्राय नाथाय BPF-आ बेखौ इगनर खालामनानै टटेलि एबसुनि खावलायनायाव जों थाङा होननानै बिसोर नुजाफैयाखै बे खारनावनो बिसोर केन्डिडेट फोसावबाय माबाय दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै बुंनो गोनां जादों मा हाग्रामाया जुदि मदद होनायमोनबा खौसेया जागौमोन मख'जानाय आरो नोजोराव गोग्लैनाय मोनसे जायगा जानांगौ बे जाहैबाय मोनसे बिराद गिदिर मोनसे प्लेनिं सिमां आसो एफा गिदिर एजेन्डा थानाय बे हानजानोनो रायजो राजाया जुदि मदद होनानै भट होयोबा बे सिमाङाबो जाफुंजोबगोन BJP-आ नंगौ मोनसे बिराद टाइट बा मोनसे वेबखौ लाबोनो नाजादों किन्तु बिसोरनि इन्टारनेल जि अर्गानाइजेसनेल पेटि बा सेटिं बियो BTC-खौ दखल खालामनो हानाय खुनु कन्डिशनाव गैया दा गुबुन हानजाफ्राथ' दिनै नङा गाबोनबाबो फैगोन 5 बोसोरनि उनाव फैगौमोन 10 बोसोरनि उनाव फैगौमोन बे सिचुवेसना जोङो मोनखागोनानो जों बेनिफ्राय फ्रि जानो हाया जों साननो नाङा जे गुबुन हानजाफ्रा बाहाय इलेक्सन गेलेनो नाङा गेलेयैयावबो जोंहा मोनसे जेंना दं आरो गेलेनायावबो जेंना दङ किन्तु मोनसे खोथाया मा जाहैबाय जोंनि सेल्फ रेसपेक्टआ बेसेबां स्ट्रं गावखौ लानानै सेल्फ रेसपेक्ट माने मा होननाय जादों जे BTR-आव रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे सेल्फ रेसपेक्ट थानांगौ जे जायफ्रा BTR-खौ दादों BTC-खौ दादों आरो बेनि हानिफ्रायनो जोनोम मोननाय राजखान्थि हानजाखौनो जोङो सापर्ट खालामनांगौ बाहेरानिफ्राय फैनाय हानजाखौ जों सापर्ट खालामनो नाङा बेखौ होनो 6 शिड्युल बा BTC-नि थाखाय मोनसे सेल्फ रेसपेक्ट दा बे सेल्फ रेसपेक्टआ जोंनाव बेसेबां दङ जों मालाबा डाउट जायो जे जोङो फिसा फिसौ इसुखौ लानानै गावजों गाव नांलाय खमलाय जायो एबा मोजां मोननो हानाय मोजां मोननो हायै जायो आरो बिनि थाखाय बाहेरानिफ्राय फैनाय सोरबा मोजां सिमां खिन्थाफैनानै बुंफैनानै जे मानसिफोरखौ जे बुरखायनो नाजायो बेबादिजोंबो जोङो थाङो बेफोर जाहैबाय जोंहा सेल्फ रेसपेक्टनि आंखाल आरो जुदि सेल्फ रेसपेक्ट दङबा जोंखौ रावबो जेबो खालामनो हाया फारसेथिं दा BPF UPPL-नि खौसेथिनि बाथ्रा एबसुआ नाजादोंमोन किन्तु राजनितियाव आङो इउनिटि होननाय जिनिसखौ बाराद्राय गोरलै मोनसे लामाजों नुवाखै खारन आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोदों बै समाव PDF बा बिदिनो जोनोम जादोंमोन आरो फारसेथिं राजखान्थि हान्जा एबसुआ गैयामोन बे समावबो नाजानाय जादों खौसे खालामनो नाथाय खौसेया जायाखै आरो बिनि उनावहाय प्रेम सिंह सानसुमा बिथांमोननि दैदेननायाव मोनसे BPP बड'लेण्ड पिपल्स पार्टियानो मोननै हान्जा गावदोंमोन खौसे खालामनो नाजादों किन्तु बे समाव प्रेम सिंह ब्रह्मआ गावनि हान्जाखौ सिफायनानै सानसुमा खुंगुर बैसोमुतियाबो सिफायनानै BSMC मोनसे जोनोम होनाय जानायसै बेबो नाथाय BSMC जोनोमनि लोगो लोगोनो जि इलेक्सन जादोंमोन बे इलेक्सनाव 96आव जि इलेक्सन जादोंमोन बे इलेक्सनावनो गासिबो गावस्राजोबदों इउनिटि होननाय जिनिसानो बिनि उनावहाय गोबां हान्जाफोरनि जोनोम जाबाय PTC-नि समनि बाथ्राजों इउनिटि होननाय जिनिसखौ सर्टकाट आरो इजि मोनसे लामाखौ नुवा किन्तु जायोबा मोजांमोन दुलाराय बर' फरायसाफोरनि खावलायनाय बादियै जोंखौ बिसोरो मोनसे हान्जा हिसाबै गुवाहाटीनि जे बड'लेण्ड गेस्ट हाउस लेंहरदोंमोन गासै 14टा ना 16टा संगठना ज' लोगो नांनानै जोंबो नुजाहैदों जों आसामनि बादि खैफियत हैदों जों खौसेखौ लुबैना लुबैया जों गासिबो बुंदों खौसेखौ जों लुबैयो बिनि नेक्स्टआव हाग्रामा महिलारिया नुजाफैनो गोनांमोन BPF-निफ्राय नाथाय BPF-आ बेखौ इगनर खालामनानै टटेलि एबसुनि खावलायनायाव जों थाङा होननानै बिसोर नुजाफैयाखै बे खारनावनो बिसोरो केन्डिडेट फोसावबाय माबाय दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै बुंनो गोनां जादों मा हाग्रामाया जुदि मदद होनायमोनबा खौसेया जागौमोन नाथाय आं साना दाबो जे जोङो सोरबा गुबुन हान्जाखौ जों माने खुब गिथारनांगौ दङ जोंनाव अपसना मोननै दं BPF आरो UPPL लकेल बे जायगानिफ्राय जोनोम जानाय हिसाबै BPF-आबो गावस्रा मोनसे भेटि थागोन आरो BPF-नो सोरबा भट होदों मादों जोंबो बेखौ सोरखौबा दायनिगिरिबो खालामनो हाया BPF-नो भट होनायखौ किन्तु UPPL-नो भट होनायखौबो दायनिगिरि खालामनो हाया नाथाय मोननैनि गेजेरावनो जों मोनसे डिसाइड खालामनांगौ जाहैबाय जे दिनैहाय बबे हान्जाया मोनसे एजेन्डाजों थांगासिनो दं BPF-आ दिनैनि दिनाव जेबो एजेन्डा गैया
मानो होनबा बिसोरनि एजेन्डाया BLT एकर्डमोन 2003 जानाय आरो BLT एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायमोन नाथाय 17 years of rule बिसोरो इलेक्टेड काउन्सिल हिसाबै 15 years मोनदों आरो 2 बोसोरा नमिनेट माने माबा माने इन्टारिम काउन्सिल बे 17 बोसोराव बिसोरो जि हायै मावबाय आरो बिसोर दिनै गोदान एजेन्डा गैला खारन सिमा बारायनायनि एजेन्डा गैयास्रा आरो मोर पावारनि बाथ्रा गैया आरो गिदिर इन्स्टिट्यूशन लाबोनांगौनि खुनु एजेन्डा गैया आरो UPPL आ मोनसे गिदिर एजेन्डा दं जाहैबाय जेरैहाय दा सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर बेयाव थानाय बर' फिसाफोरनि गामिफोरखौ BTR आव सोसननांगौ हाग्रामाया बुंदोंमोन दरसेबो गामि हाबा थगायदोंसो होननानै किन्तु जोङो साराय बोसोराव 60 गामि सोनायनि बाथ्राखौ बयबो मिथिगौ किन्तु बे 60 गामिया 60 नङा जोङो मोनथाम मोनब्रै गामिखौ साबजिउम खालामनानै ज' खालामनानै मोनसे गामि बानायनो थांनायाव 60 जाहैदों किन्तु दा एक्चुअली गामिया 235 ना 36 गामि बिदि हाबनानै दंफैयो जों डिमान्ड खालामनाय रोखोम एडिशनेलि 250 बा 235 गामि हाबदेरोबानो जोंनि दाबि खालामनाय गामिफोरा जोबहैयोबो दा जों बेखौ सोनो हाबाय जायनि थाखाय 45,000 गोदान भटार्सआ दा BTC आव भट होसिगोन दा रौतायाव 15,000 धनसिरियाव 17,000 हरिसिङायाव 13,000 बिसोर गोदान भट होनो मोनजेनबाय बे मोनसे एजेन्डा जोंहा आरो गामि सोबावनांगौ दं सेकेन्ड जाहैबाय NDFBनि केडार्सफोरखौ रिहेबिलिटेसननि जि प्रसेस माने रिहेबिलिटेसन ग्रेन्टखौथ' होबाय बयनिबो फ्राय होबाय साफा सानै दंबावो बेखौबो होगोन आरो मार्टिस न'खरफोरनो जोङो एक्सग्रेसिया होनायनि बाथ्रा फैदों आरो फारसेथिं दा बयनिबो लेन्ड राइट होनायनि बाथ्रा फैदों मेनलि जों बर' फिसाफोरा हाग्रा ओनसोलाव थादों बा कास्टलेण्डआव थादों बहुतनावनो हा पाट्टा गैया दा माने प्राय माने 3,35,000 or 36,000 सो मानसिफोरनो हा पाट्टाबो होबाय आरो बेनि गेजेराव बुंनो थाङोबा बयनिफ्राय बांसिना जों थागिबि बर' फिसाफ्रानो मोनदों बेफोर मोनसे एजेन्डा थाबाय जोंहा फारसेथिङै पिसआ मोनसे प्रसेस जे NDFBआ जे 36 बा 40 years आर्म स्ट्रागल खालामनानै हाग्रायाव दंमोन बेनिफ्राय पिस प्रसेसआव फैबाय मा मोनदों मा मोनाखै बे बारा गिदिर बाथ्रा नङा किन्तु जि एकर्ड खालामदों बेखौनो जुदि मिनिंफुलि लांनो हायो नोङो अब्ला जोंनि एचिभमेन्टआ बिराद गिदिर जायो आरो हिस्ट्रियाबो गिदिर जायो BLT हिस्ट्रियाबो बिराद गिदिर हिस्ट्रि जानानै थागोन बेखौ रावबो बावा किन्तु BLTनि नेताफ्रा गावसोरनो सेन्सिबोलबो जानांगौ आरो वाइसबो जानांगोन अब्लासो बे हिस्ट्रिखौ बयबो रेसपेक्ट होगोन दा NDFBफ्राबो वाइसबो जानांगोन सेन्सिबोलबो जानांगोन अब्ला बे हिस्ट्रिखौ रेसपेक्ट होगोन नोंसोरो एकर्ड खालामदों बेनि मिनिङा बे नङा बे एकर्डआ नोंनि बा बे हिस्ट्रिया नोंनि जानांगौ बे हिस्ट्रियाबो जाथिनिसो खारन जातिया नोंथ' सासे मानसिल'सो नेता हिसाबै किन्तु 99% जातिया नोंजों गसंफायामोनबा नों बबाव एकर्ड खालामदोंमोन थ' क्रेडिट ग'ज टु दि पिपोल मानसिफोरनियाव आं जुदि दिनै मोनसे आफादनि आफादगिरिमोन साप'ज मोनसे एकर्डखौ आं जुदि सिगनेचार होयोमोनबा थ' बे क्रेडिटआ आंनि नङा बे क्रेडिटआ एन्टायार जाथिनिनो खारन आंथ' मोनसे बे जाथियाव दिनै 35 लाख पपुलेसन BTC आव दङबा बेनि गेजेराव आंल'सो सासेल'सो मानसि आङो होमबा आं मानो क्रेडिटखौ लानो जोंनाव बे इग'आ थानो नाङा जे आं एकर्ड खालामदों बे एकर्डआ आंनि हिस्ट्रियाबो आंनि थ' हिसाबै जोंहा मोनसे एजेन्डा दङ आरो जोंहा दा मोनसे दा इण्डियान इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि IIT बा IIM बा केन्सार इन्सटिटिउट मेनेजमेन्ट इन्सटिटिउट एग्रिकालसार इन्सटिटिउट इउनिभार्सिटि दिनैहाय दा बगुरिबारियाव माने रेलवे कस्ट फेक्टरि बेफोर गासिबो पाइपलाइनाव दङ रेलवे कस्ट फेक्टरियाथ' अलमस्ट सेंसन जानायनि लामायावनो दङ थ' बाहाय हाजार मानसिफोरनि एमप्लयमेन्टनि बाथ्रा फैदों इडुकेसननि बाथ्रा फैदों स' जोङो BTCआ बेसेबां पावार दं बे गिदिर बाथ्रा नङा किन्तु बिनिफ्राय जि पावार दङ बेजोंनो बेस्ट अफ दि बेस्ट पारफरमेन्सखौ होनानै मोनसे बियो बयनिबो गेजेरावनो सारा भारतनि गेजेरावनो मख'जानाय आरो नोजोराव गोग्लैनाय मोनसे जायगा जानांगौ बे जाहैबाय मोनसे बिराद गिदिर मोनसे प्लेनिं सिमां आसो एफा गिदिर एजेन्डा थानाय बे हानजानोनो रायजो राजाया जुदि मदद होनानै भट होयोबा बे सिमाङाबो जाफुंजोबगोन गासिबो आरो जुदि रायजो राजाया बेखौबो नाङा जोंनो
जोंनो मानसिखौ नांगौ जों उमुखौ मोजां मोनो खामानि मावबाबो जों बेनोनो होगोन रायजो राजा बिदि सानोबाथ' जोंबो हेल्पलेस ओंखायनो दा परिबेसफोरखौ जों नुदों जोङो UPPL हिसाबै BJPआ नंगौ मोनसे बिराद टाइट बा मोनसे वेबखौ लाबोनो नाजादों खिन्थु बिसिनि इन्टारनेल जि अर्गानाइजेसनेल भेटि बा सेटिं बियो BTC खौ दखल खालामनो हानाय खुनु कन्डिशनाव गैया बिसोर खम भट देरहागोन माखासे सिट देरहागोन बिसोरो आरो जों बेखौ ओंखायनो गिनोबो नाङा आरो कंग्रेसआसो दासो बिगिनिं माने बिसोरो मालाबा BTC खौ गारनानै दोनबायमोन बिगिनिं खालामबाय AJPआ खालामबाय थ' जोंहा गिनांगौ गैया जोङो जायगा BJPनि एगेन्स्टआव फाइट खालामगोन जोङो जेरैहाय दतमायाव प्रमद बर'आ मनरन्जननि एगेन्स्टआव फाइट खालामनो थांगासिनो दं जिहेतु दा खुनु BJP आरो UPPL खुनु तालमेल गैया खुनु एलायन्सनि बाथ्रा गैया खोनानो मोन्दों बिभिन्न सर्स मिडिया टेडिया हाग्रामायासो थारमाने प्रमद बर' आरो BJPनि गेजेराव मोनसे गेप जाबाय होननानै मोनसे चान्स लानो नाजाबाय थानाय खोनाबाय थायो जों मिडियानि गेजेरजों आरोखि जे हाबैनो खिन्थु हायाखै बेबो लोगोसेयैनो दिनैहाय बनरगावआव रबिराम ब्रह्म आरो राजिब बांगालनि गेजेराव फाइट जागोन जों भाबा हाग्रामानि एगेन्स्टआव जुजिगोन जेरैहाय नैबे दा बावखुंग्रियाव दनेस्वर गयारिया BPFनि आरो जोंना फेरेंगा रनजित बसुमतारिया जोंनि UPPLनि दा ओरैबायदि फ्रास्ट्रेसनाव थांबाय बिसोर बावखुंग्रियाव दानि आरम्भनिफ्रायनो जागायजेननायनिफ्रायनो भायलेन्स गारि बुख्रुबनाय न' बुख्रुबनाय बेफोर मोजां साइन नङा आङो मोनसे समाव वार्निंबो होखादोंमोन जे मोनसे सोरबा भातृघाटी बा न'खरनि दावहा लाबोफिननायनि मोनसे परिकल्पना खालामगासिनो दं होननानैबो फेसबुकआव आङो पस्ट होनानै बे मोनसे बिराद सर्साबो जादोंमोन दिनै बे प्रमानफोरबो जाबोगासिनो दङ ओंखायनो आं सानो जा BTC एरियायाव दा जि 40टा समस्ति बेनि गेजेराव UPPLआ 2/3 मेजरिटि मोननायनि लामायाव थांगासिनो दं